हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बियो जाहैबाय नोंथांमोननिफ्रायनो कुइसन थानाय बायदियै जे सासे गथ'नि एप्लिकेसन लिरनानै हरनो थिनदोंमोन जे लिभ अफ एबसेन्ट एबा फरायसालियाव फैनो हायैनि थाखाय आर'जलाइ आरो बियो बर'जों जागोन आरो इंराजिजों मानो होनबा जों बयबो सार्च खालामबानो मोनखायो गुगोलावनो गोबां मोजां मोजां फरमेट थाखाय बेनिफ्राय जों लायो नाथाय बर'निखौ जोङो इन्टारनेटाव एभेलेबेल मोननाय जाया दा बेखायनो जाहाथे आं सासेनोल' जाहाथे खिथाहरालासे गासैनोबो मोननो हानाय बायदि नोंथांमोननि सिगाङाव ओंखायनो भिडिअ बानायनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना साफ्रोमबो जाय जायहा रोङा नायना लानो हानाय जागोन आरो एक्सुवेलि जोंनि गथ' उन्दै उन्दै गार्जेनफोरनिया रोङा एबा उन्दै उन्दै गथ'फोरा लिरनानै लाबोनो रोङा जाउनाव गार्जेनफोरनियाव गोलैहैयो बे दायथ'आ नाथाय गार्जेनफ्राबो गोबाङानो रोङोबाबो बावबाय दा बेखायनो नोंथांमोननि गेजेराव बाहाय लाबोनाय जादों आरो बेखौ भिडिअखौ प्रपारलि नायलांजोबबा नोंथांमोना मिथिजोबगोन जोबजासिम दा फार्स्टआव लाबोनो नागिरदों नोंथांमोननो जेरै कुइसन बाहाय मोनसे थानाय बायदियै जेनेबा नों लोमजानानै साननै फरायसालियाव फैनो हायैनि नोंनि गाहाय फोरोंगिरिनिसिम जुदि सोरनाबा जों प्रिन्सिपाल बा प्रिन्सिपालनिसिम गांसे आर'जलाइ लिरनाय दा बे मोनसे फार्स्टआव लागोन आरो बेनिफ्राय नेक्स्टआव नों थाखोआव लोमजानानै न'सिम थांनो थाखाय नोंनि गाहाय फोरोंगिरिनिसिम गांसे आर'जलाइ लिरनाय माने मा स्कुलाव फैनो हायैनि बिनाय मोनसे बेनिफ्राय आरो स्कुलावनो लोमजाबाय थानानै एबा स्कुलावनो माबा मोनसे प्रब्लेम जानानै न'आव थांनो थाखाय आर'जलाइ बिनाय एबा आर'जलाइ होनाय दा बे मोननैखौ नोंथांमोननि लोगोसे लाबोदों दा अब्ला गोबाव खालामाजासे फैदो जोङो मिथिना लादोनि फार्स्टआव माबायदि जागोन जोंनाथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ एप्लिकेसननि पेजआ माबायदि जागोन बेयो जिहेतु एक्सुवेलि 4 रुल नाथाय ब्लेंक पेजआव नोंथांमोना लिरनांगोन आरो ओरैजाय बेखिनि जायगाखौ गालांनांगोन थननाय आरो ओरैजाय खर'आव थननायनि थाखाय जायगा गालांनांगोन जेरै बाहाय मार्जिन जेरै दङ बेबायदि बेनिफ्राय ओरैजाय फारसेथिंजाय राइट साइडथिं आरो गाहायथाराव बेबायदि जेबो सिनबो नांलाया एबा थननो जायगा नांलाया नैबे फार्स्टआव आरो नैबे साइडथिं मोननैथिं थाबानो जायो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौबो मिथिखागोन जे गांसे पेजनि मोनसे पेजआवनो कमप्लिट जानांगौ मोनफ्रोमबो एप्लिकेसना बेक साइडथिं थाहैफिननो नांलाया एबा 2 पेज जानो नाङा दा फैदो जों गोबाव खालामाजासे 1 नाम्बारनि नों लोमजानानै फरायसालियाव साननै फैनो हायैनिखौ लानोसै दा बेयाव लोमजानायनि एबा रिजोना फरायसालियाव फैनो हायैनिया गोबां जानो हागौ आरो मा स्टेपाव बबे खोन्दोआव मा लिरनांगौ बेखौ नोंथांमोननो जोबजासिम खिथागोन जाहाथे साफ्रोमबो गोरलैयैनो इजिलि बयबो खेबसेनो गोसोआव थायो दानिया फार्स्टआव फैदो जागायदिनि 2 जायखौ जोङो इंराजियाव लिरोमोन बेखौ बर'आव जोङो सिम लिरनोसै बेनिफ्राय कमा होनांगोन बेनिफ्राय बे कमा होनायनि उनावहाय जोङो सोरनो होगोन नोंथाङा नोंथांनि स्कुलनि सायाव जाहैबाय जुदि नोंथांमोना प्रिन्सिपाल बा प्रिन्सिपाल जाहैगोन एबा गोरायुं जायखौ होनगोन बर'आव आरो बेनिफ्राय हेडमास्टार बा गाहाय फोरोंगिरि जागोन दा अब्ला फैदो जोङो बाहाय होनसै सिम गाहाय फोरोंगिरि जुदि आं हाइ स्कुलनि सासे स्टुडेन्टनि जानानै लिरना होनसै गाहाय फोरोंगिरि आरोबावबो कमाबो होजायो होआबाबो जायो दानिया अब्ला नोंथाङा लिरबाय सिम गाहाय फोरोंगिरि सोर गाहाय फोरोंगिरि नोंथांनि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि अब्ला नोंथांनि स्कुलनि नामा माबि दा बेखौ बाहाय लिरनांगोन जेनेबा हमनानै ला आङो जायखिजाया मोनसे स्कुलनि नाम होनोसै बाहाय जेनेबा गेवलां गोजौ हाइ स्कुलनि फरायसालि जायखिजाया मोनसे स्कुलनि नाम होबाय बे स्कुला नोंथांमोननि नामनि सायाव जागोन बेयाव गावबागावनि दा बे दानिया नोंथाङा जेलाना होगोन जै दिनखालि प्रिन्सिपालनो एबा गाहाय फोरोंगिरिनो एप्लिकेसन होगोन अब्ला ओइ दिनखालिनि अक्ट' बाहाय होनांगोन अक्ट' हमनानै ला दिनैनि थारिखखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होनोसै दिनैहाय हमनानै ला दिनै 23 जुलाइ 2022 दा बे दिनैनि थारिखखौ होबाय आङो एबसेन्टनि दिनाव अब्ला जासिगोन साननैबा मैया आरो दाखालिनि जासिगोन दा बेनिफ्राय आयदा फैसिगोन बेयाव नेक्स्टआव अक्ट' होखांनायनि उनावहाय आयदा फैगोन आयदा एबा साबजेक्टआ माबि नोंनि स्कुलाव फैनो हायैनि थाखाय आर'जलाइ होनाय नाथाय बेयाव खिथानो नाङा जे नोङो मा जादोंमोन रिजनखौ गाहायावसो खिथानांगोन खालि बेयाव फरायसालियाव फैनो हायैनि आर'जलाइल' जागोन फरायसालियाव फैनो हायैनि आर'जलाइ
बेखिनि जाबाय फरायसालियाव फैनो हायैनि आर'जलाइ। दाने जाय टिचारनो होगोन जाय फोरोंगिरिनो होगोन नोंथांमोना नायसिगोन सिम सोर गाहाय फोरोंगिरि आरो गावनि स्कुलनि नंगौना नङा नायसै आरो डेटखौ माला होगोन नायगोन आरो आयदा माला मा बे बुस्थुआ एबा मानि थाखाय बेखौ नायगोन। दानिया फैदो बाहाय बे मोननै थाखांनायनि उनावहाय नोंथांमोना गाहायाव अक्ट' थाबाय आयदा थाबाय आरो बबेनि स्कुलनि बेबो थाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव बाहाय जायखौ इंराजियाव रेसपेक्टेड सार होनना बुङो, जायखौ जोङो बर'आव मानाव गेदेरबो होनो एबा मानिजाथाव सारबो होननो हागोन, मानाव गेदेर। दानिया बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन, रुला जाहैबाय सिमा नैबेखिनियासो थागोन आरो बे कमासिम, बे कमानिफ्राय नैबे गाहाय फोरोंगिरिनि आरो गोजौ स्कुलनि नाम आरो अक्ट' आरो आयदाया बेयो बे लेभेलै एखे रोखोम खारनांगोन आरो नैबे सिमनि कमा बेनि सिमाव नैबे मानाव गेदेरनियाबो बेखिनिसिम फैनांगोन, एखे लेभेल बेहा बेजों बिसिम फैनांगोन, बेहा बेखिनि लेभेल ओरैजाय आरो बेहा ओरैजाय आरो बेहा बेहा। दानिया खायफानि आखर एबा गोलाव आयदानि जायोबा जुदि बियो नैबे लिरनाया जुदि जोबजासिम थोहैयाखिसैबा बियो नेक्स्ट पेज लाइन फैबावगोनबा बियो नैबेनिफ्रायबो फैजायो नैबेनिफ्रायबो फैजागोन। दा बेनिफ्राय मानाव गेदेर फैबाय जोङो एबाराव बाहाय मा खिन्थानांसिगोन, नोङो रिजनखौ खिन्थानांसिगोन बे मोनसे पेराग्राफाव मानि थाखाय फैनो हायाखै। दा अब्ला बेयाव मा जासिगोन जोंनिया गंलायै माने गावनि गाहाय फोरोंगिरि नालाय बेनि सिं जानानै लिरनांगोन। गंलायै मानाव गेदेरनो मिथि होनाय जायोदि, फार्स्ट इनफरमेसन होग्रोनांगोन, मिथि होनाय जायोदि जा मा जानो नागिरदों नोंथाङा मानि थाखाय फैनो हायाखै बेखौ खिन्थानांगोन। आं बोहैथि दाननि नैबेनिफ्राय फैगोन बियो एखे लेभेल नैबेनिफ्राय फैफिनसिगोन। दानिया नेक्स्ट लाइना बोहैथि दाननि माने मा रानिं सोलिबाय थानायाव, बोहैथि दाननि माने जुलाइनि नैबेहाय डेट होखाबाय, ओंखायनो दाननि थांनाय 23 आरो साननैफोरै फैनो हायि होमबा 22 आरो 22 आरो 21 मोननैनि जागोन। 21 आरो 22 अक्ट'खालि बोहैथि दाननि होखाबाय नालाय बेखायनो बाहाय मास मख'नांला, मासआ बाव थांखाबाय, दाना थांखाबाय। अक्ट'खालि गोब्राब जुदि लोमजानायनि मोनबा जाहोना गोब्राब लोमजानानै फरायसालियाव फैनो हायाखैमोन। दानिया मा जाबाय अब्ला बाहाय इनफरमेसनबो मोनबाय, फरायसालियाव फैनो हायाखैमोन मानि थाखाय गोब्राब लोमजानानै। नाथाय बियो लोमजानायनिल' जागोन बे नङा, बियो नोंथांमोननि सायाव बियो रिजोना सोरबा न'आव मानसि थैदों बेबोथ' मोनसे गिदिर रिजन, सोरबा न'आव हाबा जादों बिदानि बिब'नि बेबोथ' मोनसे गिदिर रिजन, बिनि थाखायबोथ' एबसेन्टआ सानसे जागोन, बेफोरखौबो होनो हागोन। नाथाय एकदम नङै बाङै जोङो आलासि जाहैनाय माबा माबिखौ होयोबाथ' बे एक्सेप्ट जानाय नङा। बेखायनो बेखौ नोंथांमोनहा मोजाङै नायनानै होगोन, गासैखौबो लोमजानानैल' जाथारगोन बेबो नङा। बेखायनो लोमजानाय आरो न'खराव जोबोद एंगारनो हायै खामानिनि थाखाय जुदि थादोंबा बेफोरो सोलिगोन, नाथाय एक्सेप्टेबल नङाबा बियो जानाय नङा। बेनिफ्राय अब्ला इनफरमेसन होबाय, मोनथिबाय, दानिया मा खालामनांगौ, नोंथाङा मा खालामनो जानो लुबैदों दा बेखौ गोसो होनानै नायदो, अब्ला दा मिथिसिगोन। बेनिफ्राय नेक्स्ट पेराग्राफ लादो। बेनिखायनो मा होनदों, मानाव गेदेरनाव, एबाराव जोङो माने एक्सकिउज बिसिगोन, मानाव गेदेरनाव आरज गाबनाय जायोदि, नै आरज गाबनाय बेबो नैबेनिफ्राय फैफिनसिगोन, जायोदि जाहाथे सारा आंनि बै साननै फरायसालियाव फैनो हायैखौ निमाहा एबा रेहाय, जायखिजाया रेहाय लिरोबा निमाहा लिरनाङा, निमाहा लिरबा रेहाय लिरनांला, निमाहा होयो। बास दानिया मा जाबाय, सिगाङाव फार्स्टआव खिन्थाबाय, बेनिफ्राय जोङो बाहाय रेहाय बिबाय एबा निमाहा बिबाय, बे मोनसे थांबाय। दानिया
गोरोन्थियावबो जोङो बाहाय गोजोन्थों बा एसेनोसै बे मोनसेखौ जोङो एप्लिकेसनाव होनो नाङा। एप्लिकेसनाव बियो मालाबाबो जाया, मानो होनबा जों सिं जानानै आर'जलाइ लिरनायसो, बेखायनो बेयाव एसेनोसै थाया। सोरनिबा लोगोनो लेटार हरनाय माबा मोनसे खिन्थाहरनाय बेयाव थागोन, सोरनिबा मा होनो मिटिंनि लेटार माबा माबि गोबां माखासे इनफरमेसन हरनाय बेयावसो गोजोन्थों थागोन। दा नाथाय बियो सारखौ एबा नोंनि गुरु एबा फोरोंगिरिनोसो लिरदों आरो एप्लिकेसनसो आर'ज गाबनायसो, बेखायनो बेयाव गोजोन्थों थोजोन्थों जेबो थाया आरो एसेनोसैबो थाया। बेनिफ्राय लास्टआव नोङो सोर बेखौ नोंथाङा खिन्थानानै होनांगोन, बेखायनो बेखौ मिडिलनिफ्राय लानानै ओरैजाय राइट साइडजों लिरलांनांगोन। मा लिरनांगोन जोङो? नोंथांनि फोथायजाथाव फरायसा, नङाबा जुदि हिन्जावसा हौवासा लानानै लिरोबा नोंथांनि फोथायसुला, नोंथांनि फोथायसुलि फरायसा बेफोरबादिबाबो जाबाय, जेबो नङा। नोंथांनि फोथायजाथाव फरायसा जायखिजाया लिरबाय आङो। हिन्जाव हौवानि बाहाय कमन जाहैबाय। फरायसा होननाय लोगो लोगो फरायसुला फरायसुलि लायोबा हिन्जावसा हौवासा बासिनानै गावबा गाव लिरनो हाबाय। दा अब्ला मुंखौ लिरदो, सोर बि नोंथाङा, जेनेबा हमनानै ला अमुक बसुमतारी लिरबाय आं। अमुक बसुमतारी, दाना नोंथाङा अमुक बसुमतारी, नोंथाङा मा क्लासनि, बेखायनो बेबो थानांगोन। बेखायनो थाखोआ जेनेबा आं 10 हमनानै लाबाय, नोंथांमोना गावबा गावनि 2 जानो हागौ, 3 जानो हागौ। आरो आं हाइ स्कुलनि होदों जिहेतु गोजौ फरायसालि, बेखायनो 10खौ लिरबाय आङो। बेनिफ्राय 10आवबो सासे मानसियानो मोननै मोनथाम माने एखे रोखोमनि नामबो थानो हागौ आरो बेखौनो फारि नंखौबो एबा रल नाम्बारखौबो मेनसन खालामनांगोन। जेनेबा हमनानै ला 1आनो, बा गावबा गावनि नोंथांनि रल नाम्बार, गथ'नि रल नाम्बार बियो बाहाय जागोन। दा बेफोर मोनथाम मा होनो इनफरमेसन एबा खोथाखौ बाहाय होनांगोन, मुं, क्लास आरो रल नाम्बार। बेनिफ्राय फार्स्टनिफ्राय नायफिनदो, अब्ला फारि फारियै मोनसे जोबोद मोजां जाबाय। नाथाय बे बाथ्राखौ गोसोआव ला, एप्लिकेसना बिदि पेज मोनसेयावनो जानांगोन। नैबेथिं खर'थिंजाय थननाय गालांनांगोन, नैबे साइडथिंबो थनजानाय, ओरैथिं गैयाबाबो जायो आरो लास्टआव गैयाबाबो जायो। आरो बेनिफ्राय एप्लिकेसनाव जेरैहाय आं बाहाय लिरदों, मोनसेबो वार्ड जोङो क्रास खालामनो मोननाय नङा, दाननानै होनो मोननाय नङा, मोनसेबो दाननाय थानो मोननाय नङा। दाननानै ओरै ब्रेकेटाव लिरफिन देरलायलायनाय बेबायदि जानो नाङा, नांगौबा गोदान लिरफिन आरो बेनिफ्राय एप्लिकेसनखौ नङाबा एक्सेप्टेबोल जायाबो जानो हागौ। दा बेयाव नैबेहाय आङो मा होनो अभार राइटिं जादों। बेनिफ्राय नोंथांमोननियाव जायल' एप्लिकेसन होथारगोन अब्ला अभार राइटिं खालामनो मोननाय नङा, खेबसेनो जाजोबनांगोन। दा बेखिनि, अब्ला बे मोनसेया थांबाय। दा बेनिफ्राय बेजों लोगोसेबो खेबसेनो मोनसेखौबो होखाबावनोसै, बे जाहैबाय नोंथांमोननो बाहाय होदोंमोन गेजेराव लोमजानानै न'सिम थांनो थाखाय गाहायाव फोरोंगिरिनाव आर'जलाइ बिनाय, गेजेराव लोमजाब्रबनानै उदै साब्रबदों, खर' साब्रबदों, प्रिन्सिपाल सारनो एप्लिकेसन होथारनांगोन। आरो बे नाथाय मोनसे खोथाखौ जोङो बाहाय मा खालामनांगोन, डाइरेक्टलि प्रिन्सिपालनो बाहाय होनाय। नाथाय नैबेहाय जुदि क्लास थाखोआव लोमजाब्रबनायबा मोनसेया जाहैबाय बे डाइरेक्ट गाव हैनो हानाय स्कुलबा डाइरेक्ट हैनो हानांगोन। आरो जुदि डाइरेक्ट हैनो हायाबा नोंथांमोना बेयाव लेङाइ फोरोंगिरिनि जुदि मदद लानानैसो गाहाय फोरोंगिरिनिसिम थांनो गोनां जादों, क्लासआ लेङाइ फोरोंगिरि थाबाय थायो, अब्ला नैबेहाय साबजेक्टआ सोलायगोन। नङाबा गासिबो एखेयानो, नैबेखिनिसिमा ससेया एखेयानो जाजोबगोन। दा अब्ला बेखौ मारै लिरगोन, फार्स्टआव खिन्थानानै लांदिनि, नायदो। दहायनिया एखेयानो जासिगोन। फार्स्टआवनो जेरैजाय एखेयानो बियो सिम, गाहाय फोरोंगिरि, जुदि गोरायुंबा गोरायुं, नोंथांमोननि गावबागावनि स्कुलनि सायाव गाहाय फोरोंगिरि, दहाय लिरनाय स्कुलखौनो होनोसै आं, हमनानै ला गेवलां गोजौ फरायसालि, गावबागावनि स्कुलनि नाम आं जायखिजाया होदों, जायखिजाया गंसे फरायसालिनि नाम। बेनिफ्राय बेयाव दहाय मा दङमोन, अक्ट', बावबो अक्ट'आ दिनैनि 23खौनो होबाय आङो, जुलाइ 2022। बेनिफ्राय खायफाया नैबेहाय न'आव लिरनानै लाबोनाय बा जायगानि नामनि न'खौबो होयो, होआबाबो जायो, होबाबो जायो। आरो बाव स्कुलावनो जागोन, बेनाथ' स्कुलनिनोखा बे। ओमफ्राय आयदा फरायसालियावनो माने मोनसे लानानै, मोननै लानानै, लोमजाब्रबबाय, उदै साब्रबबाय, माबा जाब्रबबाय, फरायसालियाव गोब्राब लोमजानानै नैबे ओरै जुदि थोआबा नैबेनिफ्राय फैफिनदो, न'आव थांनो आर'ज गाबनाय एबा आर'जलाइ होनाय, न'आव थांनो थाखाय आर'जलाइ होनाय एबा आर'ज गाबनाय। दानिया बे बाथ्रायाव मोनसेया
गोसो होनो गोनाङा बाहाय बेयाव आं खिन्थानि बाहाय आं लिरनाय नङा एबा लिरबाबो जेबो नङा। बाहाय मोनसे खोथाया जाहैबाय बे जुदि क्लासाव नोंथांनि गथ'आ क्लासाव लोमजाथारदोंबा एबा नोंथाङा लोमजाथारदोंबा क्लास लाबाय थानाय समाव सोर जायखिजाया साबजेक्ट टिचार थायो। दा साबजेक्ट टिचारनि थ्रुयै जों हैनांगौबा बाहाय लाइन मोनसे लिरदेरनांगोन जोङो थाखो फोरोंगिरिनि मददजों होनानै बाहाय लिरनांगोन आरो बाहाय जेलाना बेबायदि जागोन अब्ला नोंनि एप्लिकेसनखौ क्लास लाबाय थानाय टिचारानो नायगोन, नायनानै बाहाय एप्रुभ खालामगोन एबा नायसननानैसो गाव सहि होनानै प्रिन्सिपाल एबा हेडमास्टारनिसिम दैथायहरगोन जुदि क्लास लाबाय थादोंबा। दा बे मोनसे अब्ला बाहाय थाखो फोरोंगिरिनि मददजों बाहाय लिरनो हायो आरो बेनिफ्राय जुदि नङाबा गैयाबा डाइरेक्ट नोंथांनि स्कुलनिया जेबो अबजेक्सन गैया एबा जेबो प्रब्लेम गैयाबा डाइरेक्ट गावनो गथ'आनो हमनानै ला मोनसे पिरियड थांबाय बा मोननै पिरियड थांबाय टिचार ओंखारखांनायनि उनावहाय लोगो गथ'आ ओंखारनानै प्रिन्सिपाल बा हेडमास्टारनो एप्लिकेसनखौ हैगोन अब्ला डाइरेक्ट हैनाय जाहैगोन। होमबा क्लास टिचारनि जेबो थ्र लानांलाया एबा क्लास टिचारनि मदद लानांलाया, होमबा बाहाय जेबो लिरनांला। जुदि लानांगौबा लादो एबा नैबाय लिरखादो थाखो फोरोंगिरिनि मददजों होनानै आरो जाय नायगोन बिथाङा मालाय जाय टिचारा नायगोन बियो गाव नायनानै सहि होनानै खिन्थाहरगोन। दा बाहाय आं होआखिसै जायखिजाया जुदि होनांगौबा होबानो जाबाय, नोंथांमोना बुजिखादों जानांगौ। बेनिफ्राय एखेयानो फैफिनसिगोन मानाव गेदेर दानिया बेयावबो एखे लेभेलनि बे सिदा खारनाया बेनो जे बे दानिया फैदो बाहायबो लिरदो एखे रोखोमनि गंग्लायै मानाव गेदेरनो मिथिहोनाय जायोदि आं क्लासाव लोमजाब्रबदों नालाय बे समाव गोब्राब उदै सानायनि लिरबाय आं एबा लोमजानायनि जायखिजाया उदै सानायबा उदै सानाय लोमजानायबा लोमजानाय मेनसन खालामनोबो हागोन नङाबा जायखिजाया खेबसेनो लोमजानायल' बुंनो हागोन। गोब्राब उदै सानाय जाबाय बेनिफ्राय सानाय मोन्दों एबा सानाय मोन्दों बा सादों जायखिजाया नोंनि रिजन जायखिजाया नोंनि जाहोन मोन्दों जाबाय बेनिखायनो मोन्दों आरो थाखोआव क्लास लानो थाखोआव थानो हानाय नंला बादि मोन्दों एबा हानाय नंला जायखिजाया हानाय नंला आरो थाखोआव थानो हानाय नंला जुदि हानाय नंलाबा होनथारदो हानाय नंला बादि मोन्दोंबो जानो हागौ जायखिजाया मोनसे नोंनि लिरनायनि सायाव बेखौ नोङो बुंदो। दानिया बेनिखायनो एबारावहाय बे मिथिबाय खिन्थानानै होबाय इनफरमेसन बेनिखायनो सारनाव एबा मानाव गेदेरनाव दहायनि बायदि सारनाव होबा डाइरेक्टहाय सारनाव जाबाय नङाबा मानाव गेदेरनाव आरज गाबनाय जायोदि जाहाथे सारा आंखौ न'आव हगार हरो एबा न'आव थांनो गनायथि होयो एखे खोथा न'आव थांनो गनायथि होयो। एबाराव जोङो एक्सकिउस बिबाय एबा थांनो थाखाय पारमिसन बिबाय जाहैबाय न'आव थांनो थाखाय जोङो गनायथि बिनाय जाहैबाय। बे दा नोंथाङा न'आव थांनो होयो डाइरेक्टबो बुंनो हाबाय गनायथि होयो बेनिबो थाखाय बुंनो हाबाय अब्ला टिचारा नायबाय बेबायदि जाबाय बेनिफ्राय नोंजों सोंनाय फिननाय जासिगोन गथ'जों जुदि नंमारगौबा थांनो होसिगोन। दा अब्ला नोंथाङा सोर बेखौ खिन्थाना होनांसिगोन लाइन दहायबो बिदि मिडिलनिफ्राय ओरैजाय लानानै नोंथांनि फोथायजाथाव फरायसा बेबो एखे दहायनि बादि जुदि हौवासा हिन्जावसा मेनसन खालामनोबा फोथायजाथाव फरायसुलि लिरनो हाबाय। मुङा गावबा गावनि हमनानै ला एक्स बसुमतारी लिरबाय आं जायखिजाया बेनिफ्राय क्लासआ जाहैबाय थाखो 10 जायखिजाया माबा मोनसे होबाय बेनिफ्राय आरो फारि नं जायखिजाया माबा मोनसे 1 होबाय आं जेनेबा दा बेबो एखे रोखोमनि बेबो थाजोबनांगोन। दा बेखिनि दा अब्ला नोंथांमोना फारियै नायलांनानै बुजिलांनो हानाय जाबाय जानो हागौ गासैबो मोननैबो एप्लिकेसना खेबसेनो थांबाय मोननै मोनथाम भिडिअ बानायाखिसै खेबसेनो नोंथांमोना मोननैखौबो रोंबाय। दा बेखिनि अब्ला नोंथांमोनहा
जायफ्रा रोङा नोंथांमोनहा बुजिनो हाबाय। रोङाबाबो जोङो सोरनाव मोननो सोरनाव सोंनो उसुबिदा जायो। नाथाय नेटआव जुदि थायोबा बिदि सार्च खालामना हारसिंनो सिरि सिरि खोनासंनानै लिरनानै नायनानै सोलोंनो हायो आरो माबा मोनसे गोनां जाबा बेखौ होनो हायो। दा बे नङाबा लाजिनानै जों सोरनाव मोननो सोरनाव मानो जायो। खायफाथ' जोंबो नुदों गोदोनिफ्राय सिगाङावबो फिसाज्लाया स्कुलाव थाङाखिसै अखानायै थांनानै हैनो हानाय नङा, एप्लिकेसन लिरनो हाया। सोरबाया गोरोङानो ग्रेजुवेटआनो जानो हागौ, हायार सेकेन्डारि पासआनो जानो हागौ। नाथाय मा जानोसै गथ'फोराथ' लिरनो रोङा नालाय गार्जेना लिरना हरनांगौ। दा गार्जेनाबो लिरनो रोङा, लाजिनोसै, सोंनो हाला। अब्ला मा जानोसै टिउसन टिचारनाव टिउसनाव लिरहोनो हरनोसै। अब्लाना टिउसन जाय लायो बिदि लिरना हरनोसै। दा गोदो जोंबो बिदि लिरना हरनो मोन्दों। दा बेखायनो जाहाथे बेबायदि जाया नोंथांमोननि बे आरो इंलिसनि बा इंराजिनिबा नोंथांमोना मिथिखागौ बयबो साफ्रोमबो नेटआव सार्च खालामबानो मोनगोन, फरमेट थाखायो। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।